एसे माबाबो माबानाय नङा बेयाव मानसि खागोन ना इथिं नालाय बिथिंनाबो गानांगोनथ' आरो उनावसो नांगौमोन इयावसो Hello everyone, welcome to the Bodo couple YouTube channel. लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे जोंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय जालायबाय। लोगोफोर जोंहानाव दिनै कक'आ फुलि लांनो फैनो नागिरदों आरो जयसिदिनिनो बांद्रायबो गोजान नङा नंनायालाय बांद्राय गोजान नङा माने आं गोजानखौनो मोनो माने जोङो इथिंजायनो जोंबो फुजा हैयो नालाय 1 जानुवारियाव बिथिंजाय मन्दिर दङ जोंनि आश्रम ओमफ्राय दा बिथिंनि जायगानिनो जोंहानाव कक'आ फुलि लांनो फैनो नागिरदों आरो नै कक'आ फुलियाबो जोंना देरजोब्बाय नै नायनो हागोन नोंथांमोना आं देखायनोसै नै भेनिलायाबो बिराद गोलाव गोलाव जाबोबाय नै दा भेनिलाबो लांगोन आरोना बिथाङा ओमफ्राय कक'आ फुलिबो लांगोन गोजानथार लांनांगौ जायो जायगायाबो गोजानानोलाय गोजान बाइकआवसो खानानै लांनो नागिरदों आरो ओरै खादो ओरै जों बारनोसै दाबल होनसै नामा होमबालाय ट्रोब सोबानो जाबाय इयो माबा जागोन ना गस्लदबाय थागोन नै लाबोदो इखौल' लाबोदो जवालै जवा माबासो इयो माबा खाग्रा मा होनोमोनलाय इखौ टेन हाउस खाग्रा ओंखायनो इखौ दांदो बेखौ एसे माबाबो माबानाय नङा बेयाव मानसि खागोन ना इथिं नालाय बिथिंनाबो गानांगोनथ' आरो उनावसो नांगौमोन इयावसो थांसिगोन दा नै ब्रादारा जोंना थांबाय था होमबा ने दे भेनिला कक'आ गोफांनिल' लांग्रोबाय बियो उनाव लांफैबावगोननो लांबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबायानो जाय नांगौ नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै अर्डार खालामनो हागोन आरो फैनानैबो लांफैनो हागोन आरोना भेनिलायाथ' 3 फिट 2.5 फिट 2 फिट बिदि जाबाय आरोना 2 फुटनिफ्राय 3 फुटनि गेजेराव दङ गोलाव जाबाय ओमफ्राय दा जायनो कक'आबो नांगौ नोंथांमोना कक'आबो आंनाव माने बेस्ट क्वालिटि मोनगोन आरोना नोंथांमोना बिदिनो आङो दक्षिण कर्नाटकनिफ्रायसो लाना फैदोंमोन नालाय जोलैखौ नोंथांमोना भिडिअनि थ्रुयै नुखादों दा सिगां जावैनाया गैला बारा गैला दा नै जावैनाया आरो एसे माने प्राइसआबो बिदिनो फिसाया बेलेग गिदिरा बेलेग आरोना गिदिरनि प्राइसआ बेलेग फिसानि प्राइसआ बेलेग बेबायदि दोननाय जादों जाय नांगौ नोंथांमोना दा गायनाय सिजन दा अखा बोथोर दा अखा हाबाय नालाय हाया थाजिम जाबाय बोथोरा बिराद बरिया आरोना दा गायनो थाखाय थ' दिनै लांफैदोंमोन आंनाव सासे फंबाया दहायबो आङो बड'लेण्ड बासजों हरखांबाय फुङाव बाक्सानिमोन दा लांफैगासिनो दं आरोना माने नोंथांमोना थाब लांफैयाबा लानाय जायाखै आरो नोंथांमोना थाब लांफैयाबा माने मोननाय नङा आरोना जाय नांगौ मोजां क्वालिटि नोंथांमोना मोजां जोलैखौ बासिनानै गायखाबासो नोंथांमोना मोजां बेगर मोनगोन फाननाय समाव जुदि नोंथांमोना थेफा थेफि जायोब्ला मोजां दाम मोननाय नङा आं नोंथांमोननो सिगाङाव भिडिअनि गेजेरजों खोन्थाखाबाय थ' जाय नांगौ नोंथांमोना थाब लांफैदो दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन केमेराखौनो लहाय बिराद खामानि थिननो गोरों इयो मिस्ट्रिफोरनो सालांनांगौ दं दायो थांद' नाय ओमफ्राय बिनि स्टाइलखौ आराम जिरायबाय अखा हासिगोन नों बिदि आखाइ हमनानै थाबाय थाबा अखा हाखागोन सप्तानैसो जाबाय अखा हानाया आयौ अखायानो गारनो रोंला इसिङाव दोनहां मा तारिख होबाय भिडिअ जोबनानै सोरबा आरो बिदि जाबावो नामा बिराद गाज्रि बियो लोगोफोर दे होमबा लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो आंबो फोजोबनोसै पिसआव